हम तुम्हारा साथ है हम तुम्हारा साथ है long live वो हमारी वो बुट बिना जों दिनै जामथुं बाजाराव जों दिनै चिनि कायसा चिनि बाबुराम उपनिर्वाचननि प्रार्थी टिप्रामथानि बनतुई कायसा चिनि और बाजार सभा दंगो आबोनि सिगां जों दिनै और कायसा रेली खालायका बिलाइखे बरफ फाइका आमसाइनि जारा बुबाग्राना हामजांनाय हानो हामजांनाय दफानो हामजांनाय अमसिक बरफ दिनै गोबां फाइका और ताय फाइका जों आबोनि बागैनो जों साननानै नायो जे सुरमा 46 उपनिर्वाचन चिनि बुबाग्रानि तुइफांबाय जों और कोप्लाय उंनाय जों और कोप्लाय उंगै जों कायसा त्रिपुरानि लाई बुमाव कायसा जों फुनुंनानै नायो जे कायसा संका लोगो हिंदुस्ताननि दफानि बरकनो जों बुबाग्रा बन और कैंडिडेट खालायै कोप्लाय खायै बंनि कक सानानै कायसा लामा जों एसेम्बलियाव ओरिनानै थाङै दंगो बेखाय आं खालायो खनाव चिनि बुबाग्रा और फाइसक फैनाय ब फाइमानि यागुलो आमसाय एमन खाय दूर दूर खाय कलैयानो जे कोनो बर टंगै मांला सुदु बुबाग्रानि कक सिमि सावो आं और फाइ नुफाइका गोबां बरक बे कक साका तिनिबो पार्टी अफिस आसुगै कक साका गोबां कामियो थाङै कक साका जे और सुदु बुबाग्रानि कक सिमिसे सानानै मुसुं जागो ताइ बुनि कक खानानै नाया तिनि चिनि और बाजार सभानि एकमात्र कारण हंगाय मिया और एमपी रेबुटी मोहन त्रिपुरा मिया एमएलए परिमल देवबर्मा ताई और नेने विकास देवबर्मा हेने बरक और किसा पेटुआ नेता फाइका और पेटुआ नेता और पैसा का जे और चिनी त्रिपुरा मतने नाके मिया 28 परिबने 100 बसक 28 बुत 8 बसक ब और नाके बनता तिनी अमिसिलने गोबां दंगो तिनी अमिसिलने गोबां दंगो जे बर फाइजाक मिया जरा मुं खुजांनाय एमनकि अंगनबाड़ी वर्कर्स न पर्यन्त मिया सालेन्दार बर फुनुका अमने जों प्रतिबाद खालायो ताताल न बरं ताउ बरक करै तिनी जामथुंगा बरक बनता नंगा काय नि ओ कातालुट माने तुमनाय ओ को तामसी का मुआब जागन मो दुर्गा चौमुनी रंगनि तुमनाय अमदिके बरक फुनुगै त कताल कोन बरक करै बंगना बीजेपी कसामना ना ओरनि ओर सेवै बरक फुनुगै तंगो आबोनि प्रतिबादन तिनी जों जामथुं बाजार मुसु कतरमा रेली ताइ जों और ताबु बाजार सभा खानेन थांतों